हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिसिमबो फोरमायनो लानानै फैदों नोंथांमोन बयजोंबो अनसायजाबोनाय आरो बांसिनै बर' सुंद' सावथुननि फावखुंग्रि महरै सिनायथि जाबोनाय बिथां मनीषा मुसाहारि बिथांनि लाइफस्टाइल आरो सुंद' बायोग्राफिनि बागै। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै मोनथिनो लुबैदों भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, मनीषा मुसाहारि बिथांनि जोनोमानो जादोंमोन क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि एरियानि अक्सिगुरि होननाय मोनसे गामियाव 2006 मायथाइनि 26 नभेम्बर खालाराव। बिथांनि बैसोआ दायो 17 बोसोराव आगान होबोबाय। बिथांनि गुबै मुङानो जादों लोगोफोर मनीषा मुसाहारि। बिथाङा नख'राव बिमा बिफा आरो लोगोसेनो सासे बिनानाव आरो सासे फंबायबो दङ। दायो बिथाङा जनता कलेज सेरफांगुरियाव डिग्री सेकेन्ड इयारनि सासे फरायसा महरै फरायगासिनो दङ। बिथांनि हबिसफोरानो जादों लोगोफोर एक्टिं आरो डान्सिं। बिथांखौ जों दायो सिंगेल होननानैसो मोनथियो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबांथार नुबोखाबाय जानांगौ बिथां मनीषा मुसाहारिनि फाव खालामबोनाय एक्टिंफोरा माबोरै जायो। दासिमनि बिथांनि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।